नाय तंगनाय लुकरक जों मजरावो जन्तर मन्तर आन्दोलन एबा जे दिनैनि तिब्रासारकनि चबा चलिबोय तंमान जरा गांगे जों दिनै सारनो महाय जरा सोंसिनि गानाव मानखा म किसासा जरा बर जरा खरिनि बिसिं तफानो सारनो सिनि पुइलानो लामसको ते खुलुमुजाफोर सिनि चेनेल हामबाय जों महाय जिंनाय जे दिनैनि सालनैल'मै जन्तर मन्तर खायनानै थांगै दङ एबा तिब्रासारकनि जे मानदाय सकताय जे जों 70 years जे सातक खालायजा सिनि हाउस सातक जा तंमानि आबनो तैनर दिनै डिमान्ड ग्रेटर तिब्रालायनो मुभमेन्ट तै खायना खामानि आबनो तै लुकरनो महाय मेसेज नामसु अबनो आं कायसा चिनि जत हास्तिनि चिनि रांसनाय ताहकते बुसनो अबन कायसा आनि गयमंग तंनाय जों सालकलमा रम्बै चिनि खरसा खम लिडार मांखा जे लिडार नेतृत्व जों स्ट्रंगली डेमोक्रेसी व डेमोक्रेटिकली फाइट खायो चिनि राइट्स जों फिरग मान अब उनका चिनि बुबाग्रानि जे वान सुकमानि चिनि दफानो जे चिनि राइट्स फियोगरिनानि राइट्स नो फिरोगिनानि अबन बाय चिनि बुबाग्रा जे ग्राडे तिब्रान चबन बाय खरंग तमन अ चबन खरंग न जों जत थानचकले जों खाबाकसा फानबाकसा बुबाग्रा साबलियो तंगै जों चबा खलायनाय गा चबाओ जों कप्लाइं मान बिसिंतै जों चिन्ति प्रासारक चिनि जे अधिकार जों सेकजगै तमने जों फिरग मानफिनाय आन बाय दिनि बुबाग्रा जत ति प्रासार रिंगै तंगो फायदि जों थानचकले जों पाइथन चबा जों कप्लाइं चिनि डिमान्ड जों फिरग नालायनाय एबा चिनि राइट्स चिनि अधिकार जों फिरग माननाय आन बाय दिनि जत ति प्रासारक दिनि bo kotor chikon hilewoi party bo party omo party hile chung joto thanjakle bobagarani je thamble tongi chung choba onkholaijak chung buskango chini bobagarani je one last pedi kaplaing chung buskango chini bobagarani je imang no mok thangklai chini dofana fyognan bagai je one su tomani a jagwa chung kaplaing hangke sarno te kaisa hanya singmo जों नुखा जे तिब्रासाराव थानाय बिसिनि सेबन दाखलाय जों कासे गोबां हायके नुगै मानखा चिनि ससियेल मिडियानि थ्रुयै एबा जों ससियेल मिडियाराव गोबां मा नुगै दं आसार जे भाइराल खायजा दङ जे तिनि नर ग्रेटर तिब्रालेन्ड मुभमेन्ट खायजा फेमा जागाव गोबां मा लुकरक कक सिजाय दङ एबा गोबां मा पलिटिक्स दंनि एगेन्स्ट एबा गोबां मा कक सिल चावै कक साइ दङ जे गोबां मा तिब्रासा फायमानि आबो दिल्ली नुगिया दिल्ली नायना बागै जे फायमानि से आबो पुरो ग्रेटर तिब्रालेन्ड डिमान्ड खायना बागै फायमानि आबाके कक सिलाय आबो तिले लुकर ना बाहाय जे पॉलिटिक्स दो जे थंगै तंना बाके हामिया बादर कक्सिज तंना बाहाय रंग ताम आबन साना मजंगो जों और जे फाइना जतन नंगनि सामन खिबैना चिनि बोबागान खरन कप्लाय खालायना बागै बोबागान चबान कप्लाय खालायना बागै जों जत थानजके फाइलेजा बिरदि रक्ताम साइ दं आबो त बंनि व्यापार ह बरक जे साना kaham dasan haimya san ta bongni bukti borok sanai no abo bai chung bongni kok bai chini lukoro khabai thikere chung joto thanjakle aro choba khane phalio soba bagai no khlai thangnai singa gai o jago chung teibo phaina tongmani kintu haksalni ba chung as gobang tonani bagai mane monse tebo gobang tonani bagai chung mane problem ngai abagan chung mane chung joto jagani no chung limited khara o jago bo constituency bo phaina joto chung thanjake phalio aro joto choban bagai phalio o jago kebo berene bagai phaya के सारनो लास्ट एबा पाइथाकनि सोंमुं होनमानो जों लास्ट पाइथाकनि सोंमुं सोंनाय सार जों जे सालनै रमै जे जन्तर मन्तर खायना फाय दङ के जों बिसिनि रमै तिनि बाय जन्तर मन्तर खालाय दङ के आमाहायके जों बिसि बिसक जन्तर मन्तर खालाय एबा जों ग्रेटर तिब्रालेन्ड मुभमेन्ट खालायसिनाय एबा तिब्रासादाव बिरमान तैबुफोर फियजाकसिनाय जों तिनि खायो ताइ बिसियाव बाखायनाय मगे खालाय जों गभर्नमेन्ट इन्डिया रो कुनो सल्युशन एबा जों कुनो बरनि गभर्नमेन्ट इन्डिया हो जे जों कुनो रेसपन्स या बाहायगै दङ के दर बस कानि स्टेप बाहायनाय दङ जों जे मायासाक जों चबा जों गाडा तिब्रालेन्डनि चबा बोबाग्रा अमन साइ दंगो नरक थानचा तंगदि खाबाकसा तंगदि बाक्सके अंखरदि जों थानचांगा बेबाकनो जों खालायमाननाय जों जे माया सामुनबो जों कत सामुनबो जों सक्सेस खालामनाय आबोनो जों थानचा तंना नांगो थानचा बिसिदिनो जों सक्सेस